deh tokani nama So guys, serangnaय लोगो-लोगोनो serangnaय नङा सिखारनाय लोगो-लोगोनो दाउ मानै दाननो मोनदां सावनानै दोनदोंमोन आसलफ्रा ओमफ्राय बिल बेमार जानायसो थेनथावगासिनो दंमोन बेखौ दा दाननाय गोदानांगौनो आङो ओइ आखाइ सुनानै लानांसिगौ थाब-थाबनो नै बेदरा मानै दाउनि फिसा-फिसा बारा गिदिर नङा जाल जाथावथाव आरो आखाइ सुना लादोंसै आङो दा मोनामजोब्बाय बोरैबानो साबोना बोरै हरनाय माबा लाबोआबो ब्राबि मा लाबोआ नों लाबोआसो लाबोगोन थाइजौआबो नै मोनसिगोन थाब दे थाब-थाब एव कारेन्ट गैया ओइ थाब-थाब एवदो बेनिफ्राय बेखौ जाखांनानै आङो मैयानि खामानि आग्लायनायखौ मावनांसिगौ ना बस दोख्रि दे अलसिया नोंसो अलसिया बुरना थिगारि ओंखाम मोनजायो मावादा मोनजागोन मालाबा होमबा दा नेबाय मोनजाया थिदिसो दिनैबा खामफ्रोमबो बुरना थिनानै ओंखाम मोनजायो मोनजागोन नेगासिनो दं ओंखायसो ओंखाम जानो इलिजा नै दा जोङो लिसु जादो फुङावनो ना देलाय आंनो इखौ जिरनानै हरलाय आंनो जिरना हरलाय माखौ इखौ नों जिरनो रोङो ना रोङा हा मोजाङै खोनासं मादैया मा बुङो मा नांगौ होन खोनासंसै मोजांनो मा होनदो जाबिलाय मा होनदो मा दंगा दंगा मेथाइ मा मेथाइ दंगा मेथाइ बिदि मादैया So guys, दिनै आं मोनसे खामानि मावनो नागिरदों नै बे गोबाव सम जाबायना लामायावनो थागासिनो बेनिखायनो बेखौ दिनै नै बेजे साइडआव मिलायनांसिगोन आरो बेजे साइडआव मिलायनांसिगोन बेखौथ' नांथ'खाला बेनिखायनो माने बारियावनो मिलायना दोनसै ओमफ्राय दाखालि उनावबो लांबायमोन ओमफ्राय बेखौ एसे बासायना दोनदोंमोन मानो होनना बुंबाथाय एसे मालाबा सर्ट जाबाथाय न'आव होनांगोन ना दा न'नि खामानिया माने हा खोनाय खामानिया गैला बेनिखायनो बेखौ गासैखौबो बारियाव होनानै होजोबदोंसै आजिखालि टेलेन्टनि जेबो भेलु गैला नाथाय प्लेयार स्पटआ खालामो टेलेन्टनि भेलु गावनि टेलेन्टजोंनो प्लेयार स्पटआव 50 लाखसिम उइनिं खालामनो हागोन बेबो दैलि प्लेयार स्पटआव 15निबो बारा गेम दं जेरै लुडु स्नेक आरो लेदार चेस सिप फाइट लुडु बायदि आरो गोबां केजुएल गेम गेलेनानै लाख रांनि उइनिं खालामनो हागोन दा नों बुंगोन प्लेयार स्पटखौल' मानो प्लेयार स्पटआव 1.5 करोड़ इउजार दं प्लेयार स्पट सेफ आरो सिक्योर एप्लिकेशनजों लोगोसे इजि उइथड्रल दं माने उइनिं एमाउन्टखौ डाइरेक्ट एकाउन्टआव ट्रान्सफार खालामनो हायो आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथानि आं आंनि लिंकनिफ्राय डाउनलड खालामोबा आरो आंनि रिफार कड प्लेस 200 नों इउज खालामोब्लाथाय मोननो हागोन 200 सिम साइन आप बनास नों जेराव मेराव गावनि टेलेन्टखौ वेस्ट खालामनाङा सिदा डिसक्रिपसनाव था आंनि लिंकनिफ्राय एप्सखौ डाउनलड खालामनानै नोङो गावनि टेलेन्टखौ देखाय मानोना प्लेयार स्पटआव टेलेन्टनि भेलु मोनो मिमि आरो मादैया मा लानो होदोंमोन नोंखौ दंगा मेथाइ बोरै दंगा मेथाइया ओइलाय जाम्बि बेखौसो दंगा मेथाइ होनो मादैया मा इलिया मबाइल दामगा माबा बक्स दामगासिनो होदो मोसानाया खिन्थु बिमाया जि सुनो फालिखौ सुनोसो लाबोदों दे So guys, दागल बयनिफ्रायनो बे खामानिया आद्रा दंमोन नोंथांमोना नुखादोंआनो गाहाय-गाहायनिखौ दानजोबनानै दोनबाय गासैखौबो बेनिफ्राय मा जादों मिथिबाय ना बे गैयामोन घरा होननाया गाखोग्राया गैयामोन ना बेनिफ्रायनो गोजौनिखौ होआखैमोन गासैबो अलराउन्डार गोजौनिखौ साननै ब्रेक थाबाय माने बे गैयामोन ओमफ्राय बेफोरखौबो दस्रानाव लांना दोनहैदोंमोन माने खामानि मावहैथ'दोंमोन लांथ'नानै बेनिखायनो बेखौ बानायनोबो घरा बानायनोबो हायाखै बेखौ घरा होननानै बुङो ओमफ्राय दिनैसो बानायदों बेखौ न'आव गोसो जाबाय बेनिफ्राय दिनैनिफ्रायसो बेनिखायनो खामानिया स्टार्ट जालायसिगोन आरो नङाबाथ' ओरैनो दंमोन दाखालिनिफ्राय जिरायगासिनो साननै जिरायबाय भिडिअबो साननै होआखै आङो ओमफ्राय दिनै बेखौ गासैखौबो फोनजोबदोंसै ओमफ्राय आरो बै मोनसे नेक्स्ट रुमाव हाबहैदोंसै दा जोङो बेखौ गलायगासिनो आखाइजोंनो गलायदों दे जेबोथ' गैया नालाय खामानि मावबाय थाबासो बेनि मेचिनफोरा थागौमोन मेचिनजोंबो गलायनो हायो बेखौ दा जोंना गैयानो जों मावानो नालाय न'आव दा मावनायखायसो आखाइजोंनो गलायबाय
অলপ গরম লাগিল না আহি গ'ল দে ঠাণ্ডা দে মোক ঠাণ্ডা কি ঠাণ্ডা অলপ কাম কৰিলে ঠাণ্ডা খাব মনে যায় আৰু মোক অঁ স্প্ৰাইট ঠিকে আছে এই স্প্ৰাইটকে ল'ম দে তে উঠা না মোৰ হাতটো কিবা বেয়া আছে स' गाइस न'आव सफैलायबाय लानानै ओमफ्राय खामानि मावबाथाय जाद लोंनो गोसो जायोनो हाजिरा मावनायनि सासेनि दाम थांखायो ना बारासो थाङो बारासो साहा न'आव जेनेबा आं हाजिरा मावनायनि फैसा होखानाय बायदि जायो आरो गावनोनो जायै लोङैनो थांखायो सासे हाजिरानि न' आइ मावा बेखायनो नोंनि हाजिराया थाङो आरो अ गाव आं मावनानै आंनो मोनजानाय जाबाय आरो हाजिरानि ना इलजा थांलाय दै माबा थाब लोंनोसै ओमफ्राय बेखौ बावदोनोसै आरो गोजौनिखौ फोननायाथ' फोनबायमोन दा नै एसे दंबावो बे दंबावो अलराउन्डार जानो थाखाय ओमफ्राय मेन खोथाया मा बे जोब्बाय फुथिना जोब्बाय नै एसेल'थारसै बेजोंथ' थोलाना बेयो बेसेबां बुरजा दं बे थोलाना बेनिखायनो दा बेखौ लायनांगोन आङो दा मोना लायदोंसै दिनै नायदोंसै दिनै लायथ'ला दिनै लायगोन दा मोनायाव लायगोन आं दसे थानानै दे दखानि नामा ओइलाय आनैया बायसिगोन पानिपुरि बाया बियो आं ओरैनो मोननो दंखायो आं मानि न'आव जानोसो बानायदों बायनांगोनसो ओरैनो मोनजाया दिनै बायाहाय पानिपुरि न'आवनो अ बा मोनजाबाय आं ओरैनो जाजायो बेखौ मोनजाया होमबा बाजैमोन खामनायाव गाथाव खामनाय माबानो रोङाखै खामनाया गाथाव जाम्बि अन्थाइखौ बोखारहोदोंमोन जोंहा अन्थाइ दंमोन बेयाव हाबसोना दंमोन आरो हायाव बेनिखायनो दा दैज्लां सफैदों नालाय आरो हाब्रुजों दाबिलांगोन आरो साजों ट्रेक्टर खारगोन बे जायगायावलाय बेनिखायनो साइडआव खालामना दोनबाय आं बै अन्थाइखौ 10 थाखानि खैथा बायदियाव आं फानफेराखै आं फानाहाय न'आव जानो औ बायदियाव 10 थाखा केमान 10 थाखा 10 ता होननांबाय बिदि बिराद लाब दं माथो होमबालाय गावहासो जि जानो हमदो सोरबा पानिपुरि जाग्रा दंबाथाय जोंहानाव फै 10 थाखायाव 10 ता मोनो आजिखालि आइनि दखानाव फानाहाय दखान होआखै आं मा दखान होदों होआखै आनैया 10 थाखा होबाय आनैनाव आं मालाय 10 थाखा मोननो दंखायोना आनै लाइन थांनो गोनांमोन खिन्थु दिनै समा गैला बेनिखायनो दिनै लाइन थांला गाबोन फुङावनो थांदोंसै आं लाइन थांना फैदोंसै गाबोन दा 5ता बारबाय ओमफ्राय दा दिनै 7:30निफ्राय IPL फाइनाल दं CSK भार्सेस माबा जिटिजों जिटिमोन ना बेखायनो आङो MS धोनीनि फेन नोंथांमोना सोरखौ सापर्ट खालामो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय थेंक इउ स' माच आं बे भिडिअखौ बारा गोबाव खालामला लाइन थांबाथाय गोबाव जागोन दा IPLबो नायनांगौ दिनै